मोन्थोर जारिनाय दोंसे खन्थाइखौ लिरदों राजेश बर', गामि सानजा हाजिरा आरो खन्थाइखौ आवरायदों आं थुलुंगा बर'आ। खोनासं रायजो राजा सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गथ' गथाय बिमा बिफा आदै मादै आयं गासैबो खोनासं। ओं रिंख्लिं फोथसे जारिया सानदोंमोन जारिफ्लांबाय खनसे, थास' जानानै गारामा मानलुबाय, थासारिखौ नुनानै खुगा मानथारबाय, आरज गाबै गाबै नों इसोरखौनो मोनथों, आंनि मोन्थोर जारिनायाबो उदायथारथों। ओम फु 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 सानै साथाम हौवा गोसो थोनानै थाखा फैसा जाख्रेबना थगायग्रा सिख्लानाव बे जोनोमाव गथ' दा उजिथारथों। हारसा हौवा बांगाल हौवाजों खारफालांग्राफोरनियाव सानफा हरफा मोदोमाव दुब दाब थाइगिर फिथाइ सिरिबाय थाथों। मावा दाङा सानफ्रोमबो गिदिं बिमा बिफा दम होना, बिमा बिफानि सायाव जाना, ओरै ब्रुम हरै ब्रुम बाइक साखावग्राफोरनि बाइकआ सानफ्रामबो खनफा पांचार जाथों। बारनै बारथाम बिबारनि बिदै सोबना बिरखोमा लांग्रा सिख्रिनि खुगायाव गाराय जाथों। बड'लेण्डनि हेंथा बुंग्राफ्रा मृग बेराम जाना बाब्राब थैथारथों। बड'लेण्डनि जाख्रुबग्रा खायसे लिडारफ्रा बिखा बिख्लो नारि अहेब ख्रेब साथों। उं ख्रिंख्लिं फोथसे आंनि मोन्थोर जारिनाया उदायथारथों। बड'लेण्डनि हेंथा मावग्राफोरनि फिसाफ्रा न' बड'लेण्ड न' रेस्ट, उइ वान्ट बड'लेण्ड बुङै खारथिंलाबायग्रा फाग्ला फाग्लि उजिबायथों।